lain balik ke bar. Pancuk. Aku bela geli kan dia basta. Welcome back to my YouTube channel Meenakshi Space. Dah kali ini Maya terus anakku dini gaina फोजोबहैनोसै थांगासिनो दा थांनायसै न' खाथिनि मादै आं ओमफ्राय रानि मा लादो माला गायखाङो दिनै गायखांगोन ना अनदो होनलायदों मैयाथ' गोसामोन आरो दिनै मोजां जालायबाय दिनै थाबाय थाबा आंबो इस्सा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो दिनै बारा बुरजा जानाय नङा सातदिनसोल' जागोन खम नालाय हायाबो दिनै ओमफ्राय बैखिनियानो हाया सान्दुङाबो नै दुङा होननाया दुब्लि उनफैनायखाय दुङा होलायबाय ना दे गायहैनोसै मबाइलखौ बोरियाव दोनथ'लांलायनोसै दायो साहा लोंबा लोगो मोनसिगोन दोनलांनोसै बेरायाव दोनलांनोसै Nita langdo Nita Khani lang ma De Nita lang Siap naik nalang बोथोरा अनबाय दहाय गोसा जानाया दोमैनानै बारफैबाय दारागावफोरजा अखा फैदों खोना साइजा गोसोम जाबोजोबदों हो टाइमा ना टाइमा खैथा जाखोथाय 11:30 साहा मोनफैथ'वाखै गासै आंजो आनैजों ओमफ्राय रानि सानै गायफादों दोनदो 10 गायखांसिगोन दब्लायनैल'सै ओंखायनो खेबसे स्राय देखायफैबाय आङो ओंखाम जाहैनांसिगोन दुब्लियाव माने दा साहा लोंखांबाथाय थांखासिगोन देल' होननो रोंगो भिडिअ लाखिगासिनो मोनबोसिगोन सिन्था गैला जि गोसोम जाबोदों इजा दुब्लियाव थाबाथाय थाब थाब गांथारोनोलै दुब्लियाव थाबाथाय अन्थाइबाबो जानो जायो नोंथांफोरा बिनि मानसि अन्थाइबाबो जाहां जाहां जायो होनना थाब थाब लुबैयो मेगनानो गहां गहां जायोलाय लामाथिं नाहरनानै मालिकफोरखौ नाहरनो दानो लाबाबो रागा सोंहरसिगोन सानैबो जोरेमा मानैया ओइ एक्ट्रेस मानै बाब बाब नारथारा ओइ मामा मिथाइ आंबो सिंग्रा जागोन खजासेयालै खजाया गोदैथार आबौनिया दै
बिमानि Kesor bikunga Sume Nale aku apa di nudo huli kelai badi sumbai Bikunga to ses unja Kaila dung sai nai Tadi apa saja bai Kai kasih bai Jadikan Ini mah menjangan leh Hangsa ada boiler nih Dede hangsa menjasikan dah ada Hangsa ada boiler menjangan nih Ses manciano Bikunga besi bah agak jauh bai Foto beraji pun baca bai Ini pun pemandang tu beri banu bai Oka ada mana oka garbai Kapsul dah sebeli je cimba Dahan semua beri jadi Nang lalai mobile lagi ligan anggi basta Oh Aina lagi mobile lagi ligan lima lagi Hep bukan ses nih Marlihat terakhir orang kita Dapat kena Daun sampai yang ulas tahu lain. Onla ada boiler daun. Ghi beli babai sang